हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ SSB नि एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ अनलाइन मबाइलाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदों चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो फैबाय थानाय समाव मोजां डिफेन्स लेभेलनि जब मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना सिभिल साख्रिबो मोनगोन दा बेनिखायनो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदों चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा लोगोफोर स्टेप बाय स्टेप नायदो A to Z नोंथांमोना नायनानै बुजिनानै गाव गावनो मबाइलाव एप्लाइखौ खालामनो हायो दा लास्ट डेटआ 22 आगस्ट आरो लोगोफोर बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम एसटिफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन जायफोरा HS पास जाबाय दा जों थांसै गोबाव खालामला बिनिफ्राय फुल डिटेल्स भिडिअ नायनोबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेयाव थुना नायबानो जाबाय गासिबो खोथाखौ मिथिनो थाखाय मा प्रसेस जायो दा बेनिफ्राय जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव दायो लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस मोनगोन दा बेनि गेजेराव जों मा खालामनांगौ गोदान नालाय जों रेजिस्टार खालामनांगोन दा लोगोफोर नोंथांमोना रेजिस्टार जाखाङोब्ला नोंथांमोना आइडि आरो पासवर्ड होनानै लगइन खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन स्टेटास बिनिफ्राय जोंनो नांला दायो जों गोदान नालाय थ' बेनिखायनो जों मा खालामनांगोन जों नैबे रेजिस्टाराव थुनानै होनांगौ दा बेयाव थुना होनोसै आङो दा बेयाव थुनाय लोगो लोगो फेसआ बेबायदि फिन खनसेबाव गेवनानै फैगोन दा बेनिफ्राय पार्सनेल डिटेल्स नोंथांमोना बेयाव होनांगोन दा बे डिटेल्सआव मा होनांगौ नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय नट बेयाव लिरनाय दङ बे नटआ जाबाय लोगोफोर नोंनि मेट्रिक सार्टिफिकेटजों गासैबो डिटेल्सआ मिलायनांगोन जेरै नोंनि नाम मादार्स नेम फादार्स नेम दा गासैबो बेफोर मिलायनांगोन डेट अफ बार्थ अब्लासो जोंहा डकुमेन्ट भेरिफिकेसनाव थालांनाय नङा नोंथांमोना पास जागोन थ' बेनिखायनो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै गोबाव खालामला दा एसे जुम खालामबाय आङो दा पोस्ट एप्लाइं फर हेड कनस्टेबल खा दा बे जाबाय हेड कनस्टेबल पोस्टनि थाखाय बेनिफ्राय नामाव नोंनि नामखौ फार्स्ट नेमखौ लिरदो बेनिफ्राय मिडल नेमखौ नाङा नोंनाव दङबा होबानो जाबाय बेनिफ्राय सारनामाव नोंनि टाइटेलखौ होदो जेरै बर' दैमारि ब्रह्म नोंथांमोना होदो बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेमखौ बेयाव नोंथांमोना फुल नेमखौ लिरना होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थ नोंथांमोना नैबे केलेन्डार अपसनाव थुनाय लोगो लोगोनो डेट मोनगोन बेखौ नोंथांमोना बासिनानै होबानो जाबाय दा बिनिफ्राय लोगोफोर जों दानिया जेन्डारखौ जोंनि बक्सआव थुना सेलेक्ट खालामदो मेल फिमेल ओंखारगोन बिनिफ्राय नेशनेलिटि इन्डियान ओंखारगोन बेनिफ्राय रिलिजनआ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेयाव थुनानै बक्सआव बिनिफ्राय मेरिट आनमेरिट नोंथांमोना नैबे बक्सआव थुनानै नोंथांमोना बेयाव होबानो जागोन दा बेनिफ्राय आनमेरिट मेरिट गासैबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय केटेगरियाव थुदो ST ओंखारगोन नोंथांमोना ST आव होबानो जाबाय गाहायसिनाव दङ दा जों फैबाय लोगोफोर बे जाबाय दानिया स्टेप 1 थांबाय दानिया जों 2 नाम्बाराव फैनोसै बेयाव नोंथांमोना बेफोरखौ नायै न' होदो जायफोरा एक्स सार्भिसमेन नोंथांमोना येस होनो हागोन नङाबा नोंथांमोना बेखौ न' होजोबदो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना आइडिखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नै लोगोफोर बेयाव नों माखौ होयो आधार कार्ड दङ भटार आइडि पेन कार्ड दा जिखुनु जाया ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोना होनो हागोन दा जों आधार कार्डखौ होनोसै आधार कार्ड गैयाबा नोङो पेन कार्डखौ होबानो जाबाय बेनिफ्राय नोङो दानिया आइडि नाम्बारखौ होदो बेनिफ्राय आइडेन्टिफिकेसन मार्कआव नोंथांमोना गोनो गोथो जानाङा नोंथांमोना जिखुनु जाया मोखाङाव मा दं बेखौ होबानो जाबाय जेरै ब्लेक मल थायो ना नङा होमबा सवाइमा थायो नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना ब्लेक मल अन फेस होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार इमेल आइडिखौ होथारनांगोन मानोना बियो नांथारगौ कम्पालसरि जेराव नोंथांमोना गोजा कालार नुदों बे गासैबो कम्पालसरि बेखौ गासैबो फिलआप खालामथारनांगोन अब्लासो रेजिस्टार जायो दा बे अके जाबाय दा बेनिफ्राय जों थांसै नेक्स्टआव हेड कनस्टेबल बेयाव माखासे क्वालिफिकेसन डिटेल्स दङ दा बेयाव नोंथांमोना मोनसे प्रब्लेम मोनगोन आं बेखौ सिगाङाव नोंथांमोनजों शेयार खालामखानोसै दा बेयाव जोङो 10 पास जानायफ्रा एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो जायफ्रा HS पास जाबाय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय मोनसे रिजन दङ खायसे 10 पासखौ हमना ला 2010 आव पास जादों बेनिफ्राय हमना ला डेटआ 5 मे जाबायना बेनिफ्राय HS खौ जोङो 10 आव जोङो SSLC 10 आव पास जादोंबा जोङो HS खौ जोङो पास खालामगोन नङा होमबा 2 इयार्सनि उनाव दा बेनिखायनो 2012 आव जों पास खालामनांगोन ना 2012 आव जों पास जायो आरो HS खौ जायफ्रा रेगुलार कर्सआव पास खालामदों बेनिफ्राय जोंनि मोनसे खोथा दङ लोगोफोर बेयाव 2 इयार्स गेप्स थाथारनांगोन अब्लासो बे एक्सेप्ट जायो मानोना 2 इयार्स कमप्लिट जानांगोन आरो दा खायसेना 4 मेआवबो रिजाल्टआ फैदों जानो हागौ 4 मेआव बेनिफ्राय इसु डेटआ 4 मेआव आरो दा खायसेना 6 मेआवबा मोजां जागोन नाथाय 4 मेआवबा जानाय नङा लोगोफोर 5 मेनि बारा जाथारनांगोन माने 2 इयार्स कमप्लिट जानाय जानांगोन आरो डेटआ माने गेप्स थानाय आरो बेखौ आं क्लियार खालामबाय दा बेनिखायनो जायफोरा एसे प्रब्लेम जादों नोंथांमोना HS नि डेटखौ मिलायना होबानो जाबाय एसे बारा खालामबानो जाबाय जाहाथे माने 2 इयार्स जायो बेखौल' नोंथांमोना होबानो जाबाय बिथांमोना मिथिखागोन मानोना जोंनियाव सार्टिफिकेटआव इसु डेटआ मालाबा खम मालाबा बारा जायो माने 2 इयार्स जाजोबा आरो दा बेखौ आं क्लियार खालामबाय लोगोफोर दानिया जोंनि खामानिया जाबाय नोंथांमोना
मेट्रिक पासखौ माब्ला खालामनाय बेयाव नोंथांमोना फिलआप खालामनांगोन फिलआप खालामजोबनांगोन आरो बेयाव पासिंखौ बेयाव होदो बेनिफ्राय नोंनि बर्डआ मा सेबा ना मा बेखौ नोंथांमोना बेयाव लिरना होदो बेनिफ्राय रल नाम्बारखौ नोंथांमोना सार्टिफिकेटआव जेरै दं बेयाव फिलआप खालामदो बेनिफ्राय सार्टिफिकेट नाम्बार थायोना नोंथांमोना बेखौ लिरदो सार्टिफिकेट नाम्बार गैयाबा सिरियाल नाम्बार दङ बेखौ होबानो जाबाय बेनिफ्राय डेट अफ इस्यु जेरै आं बुंदोंमोन लोगोफोर 2010 आव पास जादोंबा नों माला पास जादोंमोन डेटखौबो होफानांगोन तो बेनिखायनो जों नैबे केलेन्डाराव थुनांगोन अब्लानो डेटआ फैगोन बेनिफ्राय बे एचएसआबो सेम लोगोफोर नोंथांमोनाबो एचएस ग्रेजुवेट गासिबो सेम प्रसेसआ बेनो नोंथांमोना बेखौ होनानै लानांगोन तो बेनिफ्राय साबजेक्ट दा नोंथांमोना साबजेक्टखौ लिरनांगोन नोंनि मेट्रिकआव मा साबजेक्ट दंमोन बेखौ लिरजोबदो बेनिफ्राय एचएसआव मा साबजेक्ट दंमोन नोंथांमोना बेखौ लिरजोबदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ नोंथांमोना बेयाव पार्सेन्टखौ होदो आरो गोसोबादि बेसेबां पार्सेन्ट नोङो होनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट होनाय लोगो लोगोनो रेजिस्टार जासिगोन दा नायदो जोङो रेजिस्टार खालामसै बेयाव दायो लोगोफोर गासैखौबो नोंथांमोना फिलआप खालामदो बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना थुदो आरोना नेक्स्ट नुदोंना नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो गुबुन पेज फैबावगोन दा नै नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव गासैखौबो बासिदो जे डिक्लेरेसन अफ क्रिमिनेल दं आरोना जुदि माबाफोर केस दङबा नोंथांमोना येस होनांगोन दा जोंना गैया नालाय गासैखौबो जों न' होनोसै नोंथांमोना बेखौ न' होबानो जाबाय दा बेखौ आं न' होजोबबाय आरो लोगोसे जायफोरा एक्स सार्भिसमेन नोंथांमोना माखौ नायनानै येस होबानो जाबाय आरोना दा बेयाव बायदिसिना केसेसनि नालाय बेयाव जोङो नाङा बेखौ न' होदो जोंहा जेबो पुलिस केस गैया दा बेनिफ्राय जों पासपर्ट नोंथांमोना पासपर्टखौ गोसोबादि नोंथांमोना बेयाव होना लादो गोसोआव थानाय बायदि नोंथांमोना बेयाव बेनिफ्राय आरो बेखौ नोंथांमोना फिन खनसेबाव होनानै कनफार्म खालामनांगोन बेनिफ्राय नैबे डिक्लेरेसनाव टिक मार्क होनानै नोंथांमोना साबमिट होनो हागोन आरो प्रसिडआव होनो हागोन अब्लानो रेजिस्टार जासिगोन दा बेयाव आङो पासपर्टखौ होनोसै दा बेनि सिगां जोङो मा खालामबावनांगौ आरो मोनसे पेज ओंखारबावो लोगोफोर नोंथांमोना एड्रेस डिटेल्सखौ दानिया बेयाव गासैखौबो फिलआप खालामनांसिगोनलाय दा बेयाव नै प्रसेसआ एसे गोलाव आरो एसएसबिनिया दा बेयाव नोंथांमोना गामिखौ होदो बेनिफ्राय पोस्ट अफिसखौ लिरना होदो तहसिलखौ नोंथांमोना लिरदो तहसिल माने लोगोफोर मौजा नोंथांमोननि मौजाखौ होबानो जाबाय बेनिफ्राय पुलिस स्टेसनाव लिरदो बेनिफ्राय स्टेटखौ सेलेक्ट खालामदो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो पिन क'डखौ बेयाव होदो दा बेनिफ्राय जुदि एड्रेसा नोंना गासिबो सेमबा प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट सेमबा नोंथांमोना इयाव येस होबानो बे एड्रेसा नैबेयाव फैजोबगोन आरो जेबो टेनसन लानाङा नोंथांमोना बेखौ फिलआप खालामना लाग्रोदो बेनिफ्राय नोंथांमोना प्रसिडआव थुदो अब्लानो रेजिस्टारा जासिगोन दा नोंथांमोना प्रसिडआव थुना होदो दा प्रसिडआव थुनाय लोगो लोगो बियो लडिं जासिगोन दा बेनिफ्राय नायदो नै दा बेयाव नोंथांमोना बेबायदि प्रिभिउ मोनगोन आरो दा नोंथांमोना प्रिभिउ खालामबानो जाबाय दा एसे गाहायाव बोख्लायनोसै बेयाव नोंनि गासिबो नामा थाजोबबाय गासिबो डिटेल्सआ थाबाय नोंथांमोना बेबायदि डिटेल्स मोनगोन आरो दा बेयाव गासिबो डिटेल्स थाबाय दा बेखौ नोंथांमोना नायनानै जुदि गासिबो कारेक्ट जाबायब्ला नोंथांमोना बेखौ फाइनाल साबमिट खालामनांगोन दा मोनसे खोथा लोगोफोर आङो बुंदोंमोन ना दहाय सिगाङाव बेनो जाबाय जे लोगोफोर नोंनि एड्रेसा गासिबो थिग जायाखैबा साबमिट खालामनाङा बेनिफ्राय आरोबाव मोनसे इम्परटेन्टआ जाहैबाय जोङो 10 पासखौ हमना ला दिनैनि डेटआव पास जादोंमोन बेनिफ्राय जोङो एचएसखौ दिनैनि डेटआव पास जायाबो जानो हागौ आफ्टार 2 इयार्सनि उनाव नाथाय सिगांबो जानो हागौ सिगांनि डेटखौ होयोब्ला साबमिट जानाय नङा नोंथांमोना एसे उन होबानो जाबाय जेरै 27 होदोंमोन आं मेयाव जोङो एचएसखौ 27 मेनि सिगां पास जायो नालाय हमना लादो दा जोङो 27 बा जों 10खौ जोङो 27 मेयाव पास जादोंबा बोसोरनि उनाव जोङो एचएसखौ बोसोरनै उनाव जोङो 28 आव पास जानाय जानांगोन बा बिनि उनाव जानाय जानांगोन आरो सिगाङावबा जानाय नङा दा बे ओंखारजोब्बाय गासिबो क्लियार जाबायना बेनिफ्राय नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लायनानै दानिया जोङो खेबसा मोनगोन खेबसाखौ होनाय लोगो लोगो साबमिट एप्लिकेसनाव थुनांगौ दा जों खेबसाखौ बेयाव लिरनोसै जेरै दं नोंथांमोना लिरदो BVNCZF बिदि होदो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना साबमिट एप्लिकेसन मोनदोंना नोंथांमोना साबमिट एप्लिकेसनाव राइट साइड खनायाव दङ नैबेयाव नोंथांमोना बेयाव थुना होदो दा बेयाव आं थुना होबाय दा बेयाव डिक्लेरेसन कन्टिनिउ थुबावनांगोन अके थुदो दा अके थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबाव दङ थालांबावदोंमोन मोननै बेयाव थुदो नोंथांमोना डिक्लेरेसनखौ टिक मार्क होदो बेनिफ्राय दानिया जोङो साबमिटआव थुना होदो दा जोङो भेरिफाइड खालामनो हागोन दा जोङो बेयाव अकेआव थुनोसै दा अकेआव थुनाय लोगो लोगो साबमिट डिटेल्सआव जों थुनोसै साबमिटखौ थुना होदो अकेआव दा बे साबमिट जासिगोन आरो दा नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुदों आइडि नाम्बार फैबाय ना नोंथांमोना बेयाव आइडि नाम्बारा फैबाय दा बेबायदि मेसेज फैबाय आरो नोंनावबो आइडि नाम्बार फैबाय दा बेनिफ्राय फट'खौ माबोरै आपल'ड खालामनांगौ बेयाव डिटेल्सआ फैबाय नै लोगोफोर दा जोङो बेयाव फैजोब्बाय इमेलाव फैबाय इमेलाव फैगोन इमेलावबो आइडि नाम्बारा फैबाय बेनिफ्राय आरो मबाइल नाम्बाराव फैबाय दा बेनिफ्राय लोगोफोर जों फट' आपल'ड खालामनांसिगोन बेनिफ्राय जों सिगाङाव जोङो इन्सट्राक्सन्सआव मोनदोंमोन जे जोंनि किबिया लोगोफोर माखासे मिलायनांगौमोन आरो ओमफ्राय फट'आ 6 मान्थसल' जानांगौ बिनि बोरायसिनबा जानाय नङा सिगांबा जानाय नङा लेटेस्ट जानांगोन
बेनिफ्राय जों सिगाङाव मोन्दोंमोन इन्सट्राक्शन्सआव गाइडलाइन्सआव जे जोंनि फट' साइजआ 12 KB सिम हायोमोन आरो मेक्सिमाम 4निफ्राय लानानै नाथाय बेयावथ' लिरनाय दङ लोगोफोर 200 KB खालामनो हायो होननानै थ' जेबो नङा लोगोफोर नोंथांमोना मोजां रिजुलेसन होनो हागोन 200 KB नि गाहायावबाबो हागोन सिगाङावथ' जों मोन्दोंमोन फिसामोन नाथाय दायो गिदिर जाबाय दा बेनिफ्राय चुज फाइलाव थुदो बेनिफ्राय फट'खौ लाना फैदो गेलारिनिफ्राय आपल'ड खालामबानो जाबाय आरो एखे प्रसेस सिगनेचाराबो नोंथांमोना लाना फैदो दा बेनिफ्राय आं लाना फैनोसै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों नैबे प्रसेसआव थुबानो साबमिट जागोन आरो आं दायो लाना फैग्रोनोसै फट'खौ दायो आं फाइनालि लाना फैबाय दा बेनिफ्राय जोङो लाना फैबाय आपल'डबो जाबाय साक्सेसफुल जाबाय किबियाबो बारामोन नोंथांमोना किबिखौ मिलायना होनो हासिगोन 200 नि गाहायावबो हागोन जेबो नङा दा नोंथांमोना नैबाव नुनो मोन्दों माखासे गाइडलाइन्स बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय ब्लु आरो लोगोसे ब्लेकजों होबानो जाबाय सिगनेचारखौ नोंथांमोना स्केन खालामनानै थ' बे जाबायना बेनिफ्राय जों नेक्स्टआव थांनोसै लोगोफोर दा फट'खौ नोंथांमोना 200 KB नि गाहायावबाबो होनो हागोन जेबो नङा दायो होनो हासिगोन दा बेनिफ्राय जों थांसै दानिया प्रसेसआव थुनाय लोगो लोगोनो बियो साबमिट जागोन आरोना दा लोगोफोर नायदो प्रसेसआव थुबाय आङो दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया एक्न'लेजमेन्ट ओंखारबाय आरोना बेखौ नोंथांमोना डाउनल'ड खालामना लानो हासिगोन एक्न'लेजमेन्टखौ दा बेयाव नै गासिबो श' जाबाय नोंथांमोना नुनो मोन्दों एक्न'लेजमेन्टआ ओंखारबाय आरो फाइनाल साबमिट जाबाय दानिया जों प्रिन्ट आउट खालामनानै लानो हासिगोन बेनिखायनो प्रिन्ट नोंथांमोना नुनो मोन्दों प्रिन्ट एक्न'लेजमेन्टआव नोंथांमोना बेयाव थुनानै प्रिन्ट खालामनानै लानो हासिगोन थ' लोगोफोर बेनोसैमोन बेयाव प्रिभिउआव नोंथांमोना नुसिगोन आरोना गासिबो प्रिन्टआव नोंथांमोना नुगोन जे नोंनि गासिबो डिटेल्सआ थाजोबसिगोन आरो नों बेखौ सेभ खालामना लानोबो हासिगोन बा नोङो डाइरेक्ट प्रिन्ट आउटबो खालामना लानो हागोन थ' लोगोफोर बेबायदिनो प्रसेसआ नोंथांमोना बेखौ प्रिन्ट आउट खालामना लायोबा मोजां जाहाथे उनाव नांगौ जायोब्ला जाहाथे होनो हायो आरो थ' बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो दा बेबायदिनो गोबां साख्रिनि आपडेट फैगासिनो दङ नोंथांमोना मोनबाय थागोन एप्लाइ खालामनाय प्रसेसबो मोनगोन दा लोगोफोर बेबायदि प्रसेसआव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लादो थ' लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो